मोनसे गोजोनथाव रादाब बुंनांगोन आङो। गोजोनथाव रादाबा बेनो फैगौ 16 आगस्ट 2024 बावहाय जारिमिन अडिअ प्रजेक्टनि गेजेरजों मोनसे अडिअ सिडि केसेट जों फोसावनो नागिरदों आरो बे अडिअ सिडि केसेटनि मुङानो जाहैगोन। ओरैनोथ' थांनाय बोथोरफोरनिफ्राय जोङो बिजिरना नायोबा जारिमिन अडिअ प्रडाक्शननि गेजेरजों जों मोनथाम अडिअ सिडि केसेट फोसावखांबाय। बिसोरो फारियैहाय लामाया जोंनि दोंसेल'मोन, बावहाय गासै 16 मेथाइ दंमोन। बेनि उनावहाय जोङो आरो नैथि फोसावनाय जादोंमोन अडिअ सिडि केसेट, बे जाहैबाय आगोमा अलंबार हाथरखि। बेखौ मानगोनां बर' थुनलाइ मुलुगनि मुंदांखा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बिमुङावहाय फोसावनाय जादोंमोन। बावहाय गासै 24 मेथाइ दंमोन। आरो बेनि उनावहाय आंखौ जिउ लामायावहाय जाय लामा दिन्थिलांदों, आंखौ गोदान जोनोम होनाय बायदि सासे बानजायगिरि बिफा आफा जामिनि कुमार नार्जारि बिमुंजोंहाय थामथि बर'नि अडिअ केसेट बेखौबो फोसावनाय जादोंमोन। दा फैनानै जों ब्रैथि खेब जारिमिन अडिअ प्रडाक्शननि गेजेरजों आरोबाव मोनसे अडिअ सिडि केसेट फोसावनो थांगासिनो दङ। बेखौ जोङो 16 अक्ट' खालि थि खालामना लानाय जाबाय अक्ट'खौ। आरो बे अडिअ केसेटनि मुङा जाहैगोन हान्थिबोबाय आं गोजान लामा। हान्थिबोबाय आं गोजान लामा। बियो मोनसे आंनि मोनबोनाय जिउ लामायाव गोबां जेंना जेथो खैदां खैफोदफोरजों सौसिबोनायाव जायफोरखौ आं लोगो मोनबोदों, बेखौनो मालाबा खन्थाइ महरैबो सुजुनानै आगोलाव फोसावखांबोबाय आरो दा मेथाइ महरै दिनैहाय बेखौ लाबोनो नाजानाय जादों। दा जायखि जाया आं बेखौ खावलायनो लुबैगोन, रायजो राजाया बेसेबां अनसायगोन आं मिथिया, नाथाय थुलुंगा मोननांगौआव एसे मालाबा आं सानदोङो मेथाइखौ सुजुनायनि गेजेरजों, देंखोगिरिफोरखौ रोजाबहोनायनि गेजेरजों आरो जायफ्रा खबाम सुजुयो, खबाम सुजुगिरि हमना लादो निर्मल ब्रह्म फंबायमोनहा खबाम सुजुयो, गारांबो होयो, माने रोजाबोबो। आरो बेजों लोगोसे फुंजा फंबाय, बियो फुंजा मुसाहारियाबो मेथाइ रोजाबनायजों लोगोसे गावनो खबाम सुजुयो, बेबो माने देंखोखौ होयो आरो बेजों लोगोसे आसाब दैमारिमोन थाबाय, आरो लोगोसे अमर बर' थाबाय, लोगोसे प्रभुनाथ ब्रह्म बिसोरबो थाबाय। आरो लोगोसे खनगिरि हिसाबै मोननो थांगोन फुंजा मुसाहारि, इला ब्रह्म, बेनिफ्राय सुलेखा बसुमतारी, गसाइ दैमारि, आसाब दैमारियाबो गावनो देंखोबो होदों, गावनो रोजाबनायबो दङ। आरो बेनि उनावहाय रुंखां खेरखातारिमोननि दङ, आरो रिजितानि दङ, अर्जुन आर'नाइनि दङ बे मेथाइफोर। आरो मालेन नार्जारि रौतानि, बियो फुंजाजों दोंसे मेथाइआव ज' खननाय दङ। आरो बिमुंसार गयारिनिबो दोंसे दङ। बे मेथाइफोरखौ फोसावनो लानाय जाबाय। गोबाव जाबाय मेथाइआ, माने गासिबो माखासे मेथाइफोर बेसेबा आगोलावनो, आं थांनाय बोसोराव लोमजानाय आगोलावनो माखासे थियारि जानानै दंखायोमोन। नाथाय आंनि देहानि हालोद आरो माखासे जेंना नुजाफैनायाव समजों लोगोसे फोसावनो हानाय जायाखै। दा बे खाबुखौ लानो नाजानाय जादों। आरो बावहाय नुजाफैनो बाथ्रा होदों, जाय हाबाफारिखौ जोङो 16 अक्ट'आव मावफुंनो लादों, बावहाय आलारि बाथि सावनाय हाबाफारि जों लादोंमोन। आरो आलारि बाथिखौ जों बेनिखायनो सावगोन, जोंनि बर'नि हारिमु मुलुगावहाय जायफ्रा बिहोमा होलांबाय आरो बर' हारिखौ रैखाथि थामोन्था होनो जुजिनो थांनायावहाय बा जुजिलांनायाव जायफ्रा मुंख्लं जालांबाय, जिउ बावलांबाय, बे गेदेमा सुबुंफोरखौ गोसोखांना जोङो आलारि बाथिखौ सावनाय जागोन। बेखौ आलारि बाथिखौ फोजोंगोन बा सावगोना जोङो जोंनि एसबि बर' गेजेर आरो गोजौसिन फरायसालिनि बियो बारग' फोरोंगिरिमोन बिथाङा ललित चन्द्र बर' बिथांखौ माने जोङो रादाब होनानै रोखा खालामना लानाय जाबाय। आरो बेनि उनावहाय बेयो फुंनि 9 बाजियाव जागोन बे हाबाफारिया। आरो फुंनि 9:15 बे फुंबिलि समावहाय
हान्थिबोबाय आं गोजान लामा बे अडिअ सिडि केसेटखौ बेखेवनाय हाबाफारिखौ लानाय जागोन आलाय बारसावनि उनावनो बेखौ जोङो हारिमु मुलुगावहाय जाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनबाय आरो सानजारां लकेश ब्रह्म बान्थाबो मोनखांबाय आरो जोंनि बयनिबो फोरोंगिरिमोनबो आरो बिफा बायदि बे आफा बिरेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि आखाइजों बेखेवनाय जागोन आरो बिनि उनावहाय मेथाइ सुजुनायखौ आङो बोरै सुजुबोदों आरो बहाय मा दं गैया एसे एनै मोनथिनो लुबैनो हागौ ओंखायनो आङो बहाय एसे बिबुंथि लाखिनाय जागोन बेनि उनावहाय हान्थिबोबाय आं गोजान लामा बे अडिअ सिडि केसेटनि मेथाइफोरनि सायावनो आलासिफ्रा माखासे लेंहरजानाय आलासि गोबां दङ बिथांमोननिफ्राय एसे सानै साथामसोनिफ्राय बिबुंथि लाखिनो नाजानाय जागोन बावहाय बाथ्रा हरदों बै सानखालि नुजाफैनो हाथारगोन ना हाथारा आं बुंनो रोङा नाथाय बाथ्रा होनानै दङ फैगोन होनथारदों जोंनि लखिमपुर लकसभानि एमपि बिथाङाबो नुजागोन होनदों बेवहाय प्रधान बरा बिथाङा लोगोसे एमएलए बिथां जनाय बियाबनि बिथां भुबन पेगाव नुजागोन होनदों दा बिथांमोन सानै सफैनायनि बाथ्रा आरो लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो जोंनि खुंथायनि बर' खसार अनसाय गावारि खुंथायनि अनिल बसुमतारी बिथां मासिगिरि बिथाङाबो बेवहाय नुजागोन आरो लेङाइ मासिगिरि रमिय नार्जारी बिथांमोन आरो लेङाइ मासिगिरि सासे दंबावो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय नार्जारी बिथां आरो सृजन बेयो लेङाइ मासिगिरि बिथांमोन आरो प्रणब बर' जाय हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथाङाबो आरो प्रदीप स्वर्गियारी मावफुं सोद्रोमा जोंनिनो खुंथायनि बिनद बसुमतारी महिपाल बर' बिथांमोन नुजागोन आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि सोरजिला औवारी बिथांखौबो लिंहरनो नाजानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथांखौबो बावहाय लिंहरनो नाजानाय जादों आरो जनाराम ब्रह्म जाय खौसेथि बर' सुबुं आफादनि सासे जोंनिनो बिथाङा लेङाइ बुंथिगिरि बिथां आरो गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि गाहाय नेहाथारि बिथां तरुन सनवाल बिथांखौबो लिंहरनो साननाय जादों आरो जोंनि बिटिसिनि बायजोनि बारग' बिएलटि अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिस्तार नार्जारी बिथाङाबो थागोन आरो धर्मेश्वर बसुमतारी जाय बिटिसिनि बायजोनि सारिना एनडिएफबिनि बिथाङा आफादगिरि बिथांमोनखौ आरो गासै जोंनि बुंनो थाङोबा बेवहाय सुभारानि बसुमतारी जायनाखि जोंनि जिल्ला परिषदनि आगोलनि सासे सोद्रोमामोन बिथांमोनखौ आरो लोगोसे आफादगिरि नेहाथारि जिल्ला आफाद इउबिपिअनि आफादगिरि नेहाथारि जिल्ला आफाद एबसुनि आफादगिरि नेहाथारि जिल्ला आफाद आबोब आफादगिरि नेहाथारि जेडिसि बिएसएस आफादगिरि नेहाथारि जिल्ला आफाद डिडिसि बिएसएस माने धेमाजि डिस्ट्रिक्ट ओंखाम मालाय हारसाफ्रा थलद होनखायो माने मुख'लि आखाखर थलद होनखायो दा जोंना माने थोंजों मा गुसुं खालामनो नाजानाय जायो ना मायोथाय आंथ' बुजिला नाथाय बेयो गोरोन्थि आरोखि उदां अख्रांनि सिङाव जानांगौ आं बिदि सानो आरो जोङो मालाबा बिदिनो लोगो मोनलायनायाव लोगो मोनलायो बा जों सावरायलायो सोरबाया गोबां खामानिजों बिदिनो नांथाबनानै थानायाव नोंथांखौ माथो दामानि लोगो मोनथ्राब्रा होनना बुंसै है आं बिराद बिजि जानानै दंमोनलायसो होनो आं बिराद बेस्थ' जानानै दंमोनसो होननानै बुंगोन आरो बर'नि एफा गोदै गोथाव सोदोब दङ मुखुब जानाय आं बिराद मुखुब जानानै दंमोन बे सोदोबफोरखौ बाहायनो नागिरा जों दा ओंखायनो बेफोरखौ एसे बोरैहाय जोङो हमथानो हायो सोदांनो हायो बेखौ जों नोजोर होनांसिगोन आरो जोङो गोदान जोलैफ्रा बा जोङो दिनैहाय जायफ्रा दङ फोथाराव सोरबा दैदेनगिरि सोरबा थुनलाइयाव सोरबा राजखान्थियाव सोरबा बबेबा माहारि आफादफ्राव बिबान लानाय आं नुबोदों गोबांनि सोदोब बाहायनायफ्रा दाबो गोरोन्थि जायो नाम लानोथ' गोनां गैया खिन्थु आं नुबोनायाव गिदिर गिदिर राजखान्थिगिरिफोर गिदिर गिदिर माने जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोर बेयो आंनि नोजोराव गोग्लैबोदों बा जोङो नुबोदों आंनाबो बबावबा मालाबा गोरोन्थि जालांदों आंनाबो जे रोखा जाजोबलांथारदों आं बेखौ बुंनाय नङा नाथाय आं नाजायो हानायसेबां गावनिखौ बाहायनो आं नाजायो आं बेखौनो बुंनो लुबैगोन गावनिखौ लानानै गोग्गानो रोंनांगौ आरो गावनानो सिगाङाव थानांगौ गुबुननिखौ बिदि होननानै जोङो नेवसियो गाज्रि मोनो बेबो नङा मानोना मोनसे बाथ्राखौ जों रोखा जानांगौ जे गावनि बिमाखौ सिबियो मोजां मोनो होननानै मालायनि बिमाखौ जोङो गाज्रि मोनो बा जों नेवसियो बे बाथ्राखौ बुजायनाय जाया गावनि बिमाखौबो जों मोजां मोनगोन गुबुननिखौबो जों मोजां मोनगोन नाथाय आं जेब्ला जेरावहाय आं बर' नालाय आङो बर' बिमानि रावखौ बा जोंबो गावनि बिमाखौथ' सिगाङाव जोङो लाबोनांगोन आरो जोङो गोनांथि होनांगोन आरोखि आं बेखौ बुंनो लुबैयो नाथाय
जोंना मालाबा मालाबा दोरोदबाय थानाय बेखौ नुबोनाय जादों। ओंखायनो बेखौ जों हमथानो नाजानांगोन। आरो बेनो आङो बुंनो लुबैनाय बाथ्राफ्रा बे दा उननि बोथोरफ्राव नाजालांबाय थानांगोन। आरो जोंनि गथ' गथायनि मुं दोननायफोरखौबो आङो खोब मालाबा सानो जे जोंहा सोदोबानो बर'आव जोंनि समावथ' आइ आफामोना बेनि फारसे सांग्रां नङामोनखाय जोंनाबो नामा बर'आव थाबोआखिसै। दा दानि गोदान जोलैफोरनि गेजेराव बर'नि मुं दोनलायोबा मोजां जायो। मानोना सासे गथ'नि मुंखौ बर' सोदोबाव दोननाय माने बर' सोदोबखौ रैखा खालामना लाखिनाय हमथाना लाखिनायबो जायो। आं सानो आरोखि। ओंखायनो जोंनि गथ' गथायनि मुं दोननायावबो बर' सोदोबफोरखौ लाबोनांसिगौ होननानै आं बुंनो लुबैयो। जायखिजाया नाजालांनि आंनि साननायसो बेयो, बे गोरोन्थिबो जानो हागौ। मानसिफ्रा बोरै बिजिरनानै नायो बे बिजिरगिरिफोरनि सायाव थाहैबाय। जायखिजाया फैगौ हाबाफारियाव आं खावलायगोन बयबो बावहाय बाहागो लानानै जोंनि जायगानि माहारियारि आफादनि गामियारिफोर बयबो फैनानै बे दान्दिसे समनि हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होनायाथ' जोङो जाफुंसार होगोनखौ आं मिजिंथिबाय। आरो नोंथांमोनखौबो बै सानखालि खौरांगिरिफोरखौ दिनैनि बे आंनि खौरां बिजों जि मेल आङो खावलायनाय बा रादाब होनाय बेखौ बयबो मोनथिगोन। आरो बेनि गेजेरजों बै 15 अक्ट'आथ' जोंनि भारत हादर उदांस्रि सानखौ जों फालिखागोन। आरो बेनि अखानायैनो जोंनि हाबाफारिया। ओंखायनो 15 अक्ट'आवबो एसेब्लाबो मानसिफोरखौ एसे गाबोननि हाबाफारियाव माने 15नि उनाव अखानायैखाय गाबोननि होननानै बै सानखालि एसे रायजो राजाखौ सोमोन्दो लानानै एसे रादाबखौ होनो नाजानाय जागोन। जायखिया बारा बाथ्रा दिनै बुंनो लुबैला, एसे गोलावानो जाबाय। आङो बयनिसिमबो खर' खावलायनानै हान्थिबोबाय आं गोजान लामा बे अडिअ' सिडि केसेट बेखेवनाय हाबाफारियाव 16 अक्ट'खालि बयखौबो बाहागो लानानै जाफुंसार होनो आं खावलायबाय। गोजोन्थों।